Hasar लगायदों hasar. Talikni hasar लगायदों. Mama hwkw खोन्थादो ने जोंहाय या मोनथाम रोखोम होनाय जायो सुपार डिपि ओमफ्राय इउरिया बिदिनो ना थिगैनो दं माबायदि हासारा एन्जर खिथां माथांसोलै ओमफ्राय बेखौ मा सिस्टेमाव होगोन हासारा गल होदिङो नै नायना लादो गल होदिंगासिनो नैयो बिदिसो दा बेनो बोनायसै आरोना जावनो हानांगौ नायसै अजा जावनांगौ बिदि होनांगौ आरो बेबायदि हासार होयो सोरनिबा सोलोंखानो नायनांगौ र' थालिरनि फैसाजों जायै जायै नायलाय उदैफ्रा बेसेबां देरखो लायसै ओरैबो बिदा सासे दङ नै थालिरनावहाय एसे नायनो हासार होनायसै जोङो नै सानैबो हासार होफैयो नामा नै हाजिरासो लुबैयोनो लोगोफोर नै बिब'आनो बिदिसो जायो हाजिरासो लुबैयो सेसखा बेखौबो हास'जोबखादो आदा औ मोनसेबो दोननांखाया मा बे फिथाइ बिबार एसे हैहांला हले दोननांगौसो फांसे होनब्ला बेखौ दानफायनानैहाय बे ग्रोब थालायबाय दा औ माबायाव ट्रेनिं लाना फैदोंनो बे तामिलनाडुआव तामिलनाडुजों साउथनावहाय जा लाइफां गायो दा माबाना फैदों बै थाख्लायजों थांला नुहुरना दालाय बे दालांनि बैजों साहा बेवनि जावखुना लायदों होजों गायदोंमोन ओमफ्राय हाया मोजाङा दा ओमफ्राय जायाखिसै आरो थालिर बिफाङा मोजां नै जोङो बेन थिखासै बे लाइफां बिलाइआ नै जेरावबो लायनाङा इंले बेखौनो ओंखाम जाग्रानि साइड साइड होनायसै गोजौआवबो होनायसै थिखा दैबोनो लाइफां बागान जाखाबाय न'आवहाय सिगांहाय जेरै बे लाइफाङा बागान बेबायदिमोन बागान गयाबो ओमफ्राय नाथाय बे बेरामफोरजोंहाय दंस' जाजोब्बाय आरो साफानो बेबायदि लाइफां बागाना जेरै नुदों बेबायदिनोमोन आरोना लोगोफोर गया ओमफ्राय नै बेबायदि थैजोब्बाय आरो नै लान्थ'नो नै बेफोरबायदि नै ओमफ्राय दा हासारा एसे होखांबाय ना माथो ने ओमफ्राय दा हासार होखांनायखाय नै ओंखारफिननायसै जों बेराजोंहाय नै जोंनि आदायाबो मावफादों नै बेनोसै आरोना नै बेखौ बे मोनहैगोन बे सिनिखौहाय गायग्रोनाय जाबाय आरोना बे फिथाइया अक्ट'बरावहाय माबाहैनायसै बेखौहाय ओमफ्राय नै ओरैहाय सोलिबायना नै ओरै बेफोरबायदि आरो ओमफ्राय माखासेखौहाय उनावहाय गायनोसै बेजोंहाय ओमफ्राय नै बेबायदि जों गामियावहाय ओरै न' खाथियावहाय बेराम जाजोब्बाय आरो गय बागानफ्रा बे गासैबो गय गोजामोन ओमफ्राय दा गया गासैबो थैजोब्बाय जाहैबाय दा गय थैनानै एसे बोसोरथाम बोसोरब्रै बायदियानो जाबाय ओमफ्राय हरथात गयखौहाय गायथ'वाखिसै लाइफांखौ बानायग्रोबाय थारमाने गय गोजा गायग्रोलाबो लांदां बारियावहाय गयफ्रा एसे एनै थैयो ओमफ्राय लाइफां थाखाला लाइफांफोरजोंबो एसे नों खामायग्रोनो लानो हाबाय नांगौखिनिखौहाय ओमफ्रायो बेफोरबायदि लाइफां गायखांनानै दा गय गायनो सानदों आरो स' लोगोफोर बेनोसै नै लाइफाङा नोंसोर नुखाबाय नै मोजां जाबाय लाइफाङा बेफोरबायदि हा खालिफोर दंब्ला जेरावखि थाया मानो बिदिनो एसे बालाहां हाया बांद्राय मोजाङालाबो जायो बे लाइफां बुस्थुआ थारमाने मेडिसिन एसे नांगोन आरोना बे हा मोजांखायावहाय बारा मेडिसिन नाङा जेरै नै दिनैहाय जों एसे हासार होना होबाय थारमाने एसे मोजांसिन जाबावनायनि नै बेफोरबायदि हासार होबाय आरोना नै गोजौसै बेयो गैयालाबो अक्ट'बर बेफोरबायदि बिबार बारसिगोन ओमफ्राय फिथाइ थायसिगोन आरो
नै स' लोगोफोर आंनि भिडिअखौ नोंसोरो नायनानै मोजां मोनबायलाय आरो कमेन्टफ्रावहाय खोन्थाहरदो माबायदि मोनदों माबायदि स' एसेनोसै